जोङो गोजोननाय मोनदों कमिउनिटि टयलेट बे 24-25 नि गेजेराव जोंनि जे बिराद इम्परटेन्टमोन जेनेबा जोंहा बे स्पेशलि मिशन कनफाउन्डबाबो जोङो बे चार्चआव जोंनि एडेनबारि इन्डिपेन्डेन्ट बाप्टिस्ट चार्चआव बेखौ पिनारडि डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय जादों आरो इएम सार जोंनि लकेल इएमआ बहुत सापर्ट खालामदों आरो दिनै इनिग्रेसन खालामना फैबाय जों इनभाइट खालामनाय मथे जों खोब गोजोननाय मोनदों। उननि समाव माबाफोर थांखि होबावदों नामा बेवहाय लुफुंनो थाखाय? थांखि होनाया बेनो मोनसे कमिटमेन्ट होलांदों जे माने प्रेयार सेन्टारनि खोथा लुनायनि जे वार्शिप खृष्टानफ्रा जे वार्शिप खालामनायनि मोनसे प्रेयार सेन्टार स्पेसियेलि बेखौ थायो दा बिनि थाखाय माखासे बियो 15 लाखसोनि डिसकास खालामगोन CM BTR जों होननानै गाव खोथा होलांदों बेखौ जोङो फैबाय थानायाव आसा खालामो होनायखौथ' जों एक्सेप्ट खालामगोन बेखौ 50 लाखस एप्रक्सिमेट बिदिनि खोथा होनदों दा बेसेबांसिम साक्सेसफुल जोङो फिउचाराव बेखौ नुलांगोन जोङो होयोबा निस्सय नाजावगोन फोथायनाय दङ निस्सय जागोन। फैबाय थानाय समाव माबायदि सापर्ट खालामगोन? सापर्टखौ एक्सुवेलि जोङो माखासे मा होनो जोङो बेखौ एक्जेक्टलि माखासे जोंनि जे फ्राय सापर्टआनो दंखायोआनो फ्राय बेवहाय खुनु गोनो गोथो गैया माने लिडारशिप नि माखासे बेलायाव जे जोंनि मावबाय थानाय जोङो बियो मोनसे गोजोन थासारि फैनायाव जोङो बेखौ वेलकाम खालामो निस्सय बियो जालांबाय थागोन आङो फोथायो आरो सापर्टआथ' बेथ' जालांबाय थागोन 100% सापर्ट बेवहाय खुनु कनफिउसन गैया बे आरो जोङो कमप्लिटलि इनडाइरेक्टलि डाइरेक्टलि माने डाइरेक्टलि जोङो उमुखखौ सापर्ट होनांगौ होननानै मोनसे मा होनो रिलिजियास अर्गेनाइजेसननिफ्राय एसे बुंनो एसे जोंहा प्रब्लेम जायो जोङो इसुस फैयो बेनिखायनो जों बे खोथाखौ जोंहा बुंनो एसे उसुबिदा जायो आरो।